हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ बे भिडिअआ मोनसे फिसा आपडेटनि सायाव जागोन थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थ' लोगोफोर मोनसे गुड निउज दङ गुड निउजआ बेनो दि जांख्रिथायनि थैसाम 2 मुभिया निउबो एपआव फैगासिनो 1 फेब्रुवारिनिफ्राय आरो 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथांमोना नायनो मोनसिगोन निउबो एपआव आरो नोंथांमोना गोबाङानो नायखांबाय जानांगौ गामिफोराव दिन्थिदों नालाय आंबो नायदों थेवब्लाबो जाय जाया नायाखैमोन मोनसे खाबु मोनदों एबा चान्स आरो बे नोंथांमोना नायना ला ओमफ्राय आंथ' नायखांबाय आरो थेवब्लाबो आं आरो खनसेबाव नायखांनानै बेनि रिभिउखौ होनो नाजागोन आरो जेब्ला बेखौ रिलिज जादोंमोन अब्ला माने एसे बेयाव खमि नुजादोंमोन आरो जेरै एडिटिंआ मोजां जायाखैमोन कालार ग्रेडिंआ मोजां जायाखैमोन बिथांमोना गोबां सम मोनदों बे समाव जुदि बिथांमोना एडिटिंखौ मोजां खालामदोंबा मोजां खोथा आरो खेबसेबाव आं नायनानै रिभिउखौ होनो नाजागोन आं बेनोमोन आपडेटआ आरो आं मोनसे भिडिअनि सायाव खामानि मावगासिनो स्क्रिप्ट आं लिरगासिनो बेखौबो आङो सम मोनबानो शुट खालामनानै आपल'ड खालामगोन आं बेनोमोन बाय बाय थ' लोगोफोर मोनसे गुड निउज दङ गुड निउजआ मा जाखो